बेवहाय गोथाव गोथाव दा बाजै हाबानि ओंखाम जागासिनो दं नै हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि लसेफ नार्जारी इउटुब चेनेलाव बयखौबो बरायग्रोनाय थाबाय नोंथांमोना दाबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब आरो लाइक शेयार खालामना हो दा आं दंफैयो जाहैबाय जों गामिनिनो दिनैहाय जोंनि गामियाव हिन्दु समाजनि जोंना हाबा खुंदों दा बाहाय आं दंफैयो दा नोंथांमोननो देखायगासिनो दङ हाबाखौ माबोरै होयो आरो माबायदि खालामो नोंथांमोननो आं देखायगासिनो दं माबायदि साजायदों लोगोफोर दा नोंथांमोना नायलांदो लोगोफोर आं देखायगासिनो दङ नायदो लोगोफोर गेटआ नै एकदम सिम्पलै साजायदों माबा जों दा नैबे जाहैबाय फुंखा नार्जारी दानि जानाखि हाबानि बेवाइ हौवा गोदाननि बिदा ओरैनो थांनाय बोसोरावमोन हाबाया बोसोरसे जाबाय बिथांनाबो दा बिनि फंबायनिनो हाबा दा नोङो आंनि बियादै जायो बेबो दा फंनैसो बुंना होदो जानाय कुवालिटिफ्रा मा खालामनाय जादों जानाय कुवालिटियाथ' बेनो बर'नि खायद' अमा बेदर दाउ ना रं ओमफ्राय दालि थाबाय ओरै जहला ओमफ्राय ओरै बायगन बेनोसै आरो थेंक इउ गोजोननाय थाबाय ओरैनिसिम दा आं हटेलाव मा गासिनो दं देखायगासिनो दं नोंथांमोना नायलांदो ओरैहाय नै बाहाय ओंखाम रेडि जाबाय नै लोगोफोर ओंखामा ओरैबायदि बरिया संखादों नै जों गामिनि आदामोना ओरैहाय नैबाव सामब्राम गुफुर देनानै दोनदों नै नैबे टमेट' चाटनि बानायदों बरिया नैबे आमाय लोथोआ बानायदों जोंना आदाया एरगासिनो दङ दा मा मोनखो आदा दाउ मोनबाय अमा मोनबाय औ जोंनि बर'फोरनि खायद' अमा होनो बाहायबो दङ हनै गासैबो नै बाहायबो दै गुदुं फुदुंगासिनो दं ओंखाम संनो थाखायहाय दां इयो आं देखायगासिनो दङ नोंथांमोननो हाबा होनायखौबो गोसो गोरबोयै नायलांदो बे बाजैनो दा बाजैनाव फंनैसो सोंनो नागिरदों बाजैया माबायदि मोनदों बाहाय हाबायाव फैनानै मोजां मोनदों जोंनिनो माने फिसाला जायो जों माने बिहामजो जायो आरो बिहामजो जायो जों फाथाबारिनि बावलायलाङो गामिखौबो मोजां बिहामजोआलाय मोजाङानो मोजांसो लायखायोना जोङो र' दा जाथ'वाखैना माने बै माबा मोनलोंबासो बैयो सेन्टेरेम मोनलोंबासो माने मोसानाय जायो आरो दा साहा लोंगासिनो आरो जोङो दसेनि उनावहाय माने मोसानाय जायोसै आरो दा आंना बे गामियावनो गारि भाङा गामिया मोजां ने गोजोननाय थाबाय जोंहा बिबोनांफोरनिसिम
बिसोरो दिनै मा होनो रायजो राजानि सिगाङाव गोदोनायाव आलायनानै लानो गोनां जाबाय एबा खर'आव रुजुनानै लानो गोनां जाहैबाय दा थिग बेबादिनो दिनै साफ्रोमबो रायजो राजानि सिगाङावनो रिंसार नार्जारियाबो भुमिका नार्जारिनि गोथार बे खाफाल गेजेराव गोजा सिन्दुरनि सिनखौ होनानै दोननाय जाहैबाय दा बेनो जाहैबाय दिनैनिफ्राय भुमिकाया रावनिबो नंला भुमिकाया रिंसार नार्जारिनिनो आंगोनिनो बिसि आरो दिनैनिफ्राय बेहा रावजोंबो सोमोन्दो गैला बेहा थैजासिम बे थैस' थांस' बेयो रिंसार नार्जारिजोंनो मा होनो जिउ मोनसे जुलिसेयैनो बे संसार जालांनो गोनां जासिगोन बेखायनो दिनै साफ्रोमबो रायजो राजानि सिगाङावनो बिनि गोथार खाफालनि गेजेराव अनसारि आसिजों बियो दिनैनिफ्राय बियो आंनि असे आंगोनि बिसि आरो आंनि न'खरनि माइनाव जानानै थासिगोन होननानै बियो खाफाल गेजेराव गोजा सिन्दुरजों बियो दिनै सिनखौ होनानै दोननाय जाहैबाय दा बेजों लोगोसे जोंहा जायफ्रा गोथार जरा जुलि जाखांनायनि उनाव आलो गोजोन संसार जालांगोन आरो दिनै रायजो राजानि सिगाङावनो दिनै बिसोरनि संसार जालांसिगोन बिनि थाखायनो गिबि गिबियावनो इसोरनि खाथियाव समायखेरा लानाय बे समायखेरा लानायखौ आं मावफुंगोन होननानै आखायाव लादों। थाव नङालै थानांसिगोन